Madero semua belum. Mantu yang menjasab dulu. Dia jasab dulu mantu yang men. Hello everyone, Kulumbai. Welcome back to my channel. To nebituni godan bidong thamko boy ko barebai asa kalamu thamna gasim mojang dongo. Amfrai nebe videoa 27 April ni naman karon जोंनि खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बिडिसि बिसानिफ्राय so बियो जोबनानै थांबाय बासबारि जलायगावआव ओमफ्राय एडिटिं खालामनो सम मोनाखैमोन आङो बा मिलायाखैमोन बेबायदि जानानै दिनैसो एडिटिं खालामनानै आपल'ड होनाय जाबाय आरो आइ होप नोंथांमोना लिरेब्लाबो भिडिअखौ नायबाय बा ओनसोलनि जाय बिथांमोना बे ब्लगखौ नुदों अननानै नायबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेनिफ्राय मेम'रिनि नामावहाय बानायदों आरो आं ब्लगखौहाय जाहाथे बे मेम'रि जानानै थायो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासे स्किप खालामालासिनो आङो भइस अभार होबाय इन्ट्र' भिडिअ लानायबो जायाखैमोन नालाय स' नायलांदो ओमफ्राय मोनसे खोथाबाव जोङो माखासे हाबाफारिफोरखौहाय भिडिअ केपचार खालामनानै होजोबनो हायाबो जानो हागौ ओमफ्राय जाखिनि हायो नोंथांमोननि शेयार खालामबाय आरो नायलांबानो जाबाय ओमफ्राय बे प्रग्रामाव जोङो रुंसारि जानानै थांनाय सार फैलावनि मुसुखायाव बिबार बावनाय जादों स' बेबायदिनो हाबाफारि बायदियै नोंथांमोना देखायलांबाय थागोन नायलांदो जाखिनि हायो आरो नायलांदो मादै रसमा उनाव मारै साइले मारै साइले दिनावलै नै आदा जस्तो दं मालाव जाऊ बाबा बि भइस बायदिसो मोनलाय लांबाय आं बेखौ Pisang sabu deh, Bang. Pisang sabu. गोजोननाय थाबाय आरो नोंसिनि बे समाव चेनेल बेखेवनाय हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय दाबो सानहरनो हागोन खामा गंबेसे दं जथाया गंबेसे दं थारमाने बुंनो थाङोबा जोबोद खम आरो जोंनि हारियाव जोंनि दामजुफोरखौ माने जोंनि गथ'फोरखौ दिथा होनांगोन जोङो बैसागु जानाय फोरबोआव जौ लोंनानैल' दिन्थियोबा बेदर जानानैल' दिन्थियोबा गथ'फोरनो बियो जानाय नङा दा बैसागु होननाय लोगो लोगो जोङो बेयावहाय माखासे हाबाफारिफोर लायो नङा होमबा फुङाव जोङो गावबागाव धोरोमनि सिबिनाय एबा जोङो ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो आवाथि सावनाय बे हाबाफारिखौ लायो बेनि उनावनो जोबनाय लोगो लोगो जोङो फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लायो दिनैबो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जाखांबाय आरो बिथांमोननि बिसानि रुंसारि जालांनाय बिथांमोनखौबो मान होखांबाय दा बेफोरबायदि हाबाफारिया लायो बे जोबनाय लोगो लोगो जों मोनसे बयनिफ्राय देरसिन मोनसे हाबाफारि लायो बेनो जाहैबाय मा उन्दैफ्रा गिदिरफोरनि आथिङाव हमनानै खुलुमनाय आरो गिदिरफ्रा उन्दैफोरखौहाय बोर सारस्रिनाय दा बे हाबाफारिया जोबोद गिदिर रायजोफोर मानोना जोंनि गथ' गथायफ्रा बिमा बिफाखौ खुलुमनोनो लाजिग्रा जाबायमोन माने बिमा बिफाखौबो खुलुमला गेदेर मानसिफोरखौबो मान होनो रोंला बेबायदि जाबायमोन दा बिनिखायनो नैबे हाबाफारियाव जेब्लानाखि बेफोरखौ सोसननानै लाबाय होमबा जोंबो बिदिनो गोबाव समजों जोङो बोसोरसेयाव खेबसे लोगो हमलायबा जोंनि गिदिरफोरखौ जों आथिं हमनानै जुदि जोङो खुलुमनो मोनोब्ला माने जोबोद माने मा गोसोखौ गोजोननाय मोनो आरो गिदिर बैसोगोरा मानसिफ्राबो गथ'फोरनो बिदि खुलुमजानानै बोर सारस्रिनो मोनोबा बिथांमोनाबो जोबोद गोसोआव
Daya. Kikurmu. YouTube baru daya. Nih. Angki kuwi. Halo. Coba kena kan. Dengung rendah. Dengung ria. Metai kon di bidang ampun kan. Metai kon udah berapa? Kalau mana aja, Pak? Bisa nih ya?
उनाव जोङो माखासे सिचुएसन मोनैनि थाखायसो जोङो सिं जाना दंमोन। बेनि उनाव जोंहा गेजेर ससेयाव फैलायबाय जोंहा एबसु आन्दलननि दावराव, माब्लाबा भाषा आन्दलननि दावराव, माब्लाबा माने जा गस्तिगत संपर्क, माने सावथुन बानायनायनि, सावथुनखौ रिसार्च खालामनायनि बर'फोरा समखौनो मोनखायाखैमोन, खाबुखौनो मोनाखैमोन। जाय समाव गुबुन हारिया सावथुन बानायदों, रंजादों, बै समाव जोंनि बर'फोरा न' गारनानै हाग्रा बंग्रा खारखुमानो गोनांबो जादोंमोन। हौवाफोरा हाग्रायाव थाङो, हिन्जावफोरा गथ' बानानै हराव ज' बबेबा मोनसे स्कुलाव पुलिसफोरनि राइफलनि नलियाव जों थानो गोनां जाबोदोंमोन। खारथिं बारथिंआनो जोंहा जोबनाया बारा गोबाव जाथाराखै। बेनि गेजेराव फैबाय 1993 बिटिसि एकर्ड। बेनि उनाव एसे हां मोनबाय। हां मोननायनि उनाव जोंहा माला दैमारिनि सावथुनफोर फैदों कार्बि आंलंनिफ्राय। नोंथांमोना खोनादों नोंनि थाखाय आंनि जोनोम, खिथेरनि अर बायदिसिना सावथुनफोरा फैबाय। नोंथांमोननि जा क'क्राझारनिफ्राय बेहेरफोर, नोंथांमोननि ओनसोलावबो 1996 आव गुमुर मुंनि मोनसे सावथुन बे हालामनिफ्रायनो जादोंमोन। आरो इन्टारेस्टिं बाथ्रा, 86 आव 86 जेब्ला आलायारन जादोंमोन, बै समावनो मोनसे भिसिडि सावथुन क'क्राझाराव जोंहा रहेन्दामोननि डाइरेक्सनाव गले गले खावलायहरबाय थादों। जोंनि बिसानि मोनसे मोसानाय लादों, बिथांमोनखौ रेडि। देंखो ब्रह्म, एसिस्टेन्ट प्रफेसार जिकेबि कलेज, सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। नैथि दं बिरेन राभा मोसाहारि, पिटिसि बिसानि एडभाइजार आरो जोंहा सेन्ट्रेलावबो सारा बिबान दङ। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन थाबाय। जेरावखि थाया थाबै फैनांगौ। प्रियदना ब्रह्म बिनानावखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन थाबाय। आरो मिस्टार बैसागु जानो हानाय रतन नार्जारि, बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दानिया जोंहा बान्था राननाय।
गोजोननायजों लोगोसे आंनि बे नोंथांमोननि बिसाखौ आङो सिगाङाव साबायखर बावग्रोयो। नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला इयुनाव हयथ' गोजौ लेभेलसिम सहैगोनखौ आसा खालामो। आरो आं बेखौनो बुंनो लुबैदों लाइमोनफोरखौबो जाहाथे दिनै आङो हाबा जानायसो रायजोफोर, मानो होनोब्ला दिनै रावबो गसंग्रायानो गैया जोंनि हौवा माहारिनिफ्राय, गासिबो हिन्जाव माहारिफ्राल' बादायलायनायाव बाहागो लाफैयो। आं बेखौनो इयुनावहाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो लुबैयो, दिनै बिथांमोनहाबो नैबे बिसाखौ ओरैनो खालायफैयाखै, बेबायदि मोजां मोजां आर्टिस्टफोर मोसागिरिफोर मोनगोन होननानैसो बिथांमोनहा बिसिम आवगायबोदोंमोन। नाथाय जोंनि जलाइगावआव एसे गोरोन्थि जाबाय, हौवा माहारिफ्रा एफाबां मानि माबा लाफैनो हायाखै, बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। खिन्थु आङो बिसानिसिम रायजो राजाफोरनि सापर्टनि थाखाय आं बिराद गोजोननाय दं दिनै, बेखिनिखौ बुंनाय जाबाय। दे गोजोननाय बादानिसिम अननानै नै सानैनि जोंनो पिकचार नांगौ नालाय। ओंखाम जाबाय नै लोगो जादो। जिखुनु मोनसे सोमोन्दो ना। दे जासाबदो मानो फैयामोन र' बैसोरखौ खेबना मानो फैयामोन जासाबदो दे दे बेलाय माबाखौ खेबो एक्ट्रेसनि बिफा जाबाय आंहा दिनै आंनि बिसिखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनबाय। दा बिनि थाखायनो आं बिसाखौ कुनुदिन गाज्रि साना, बेबादिनो जों आरो लोगो मोनबाय थागोन। आरो रायजोफोरबो जोंनो आशीर्बाद होदो जाहाथे भबिष्यत बेबादिनो आरो जों जाहाथे आगायनानै थांनो हायो। दा आं बांसिन बुंला बेयावनो थेंक इउ। बाय बाय गोजोननाय थाबाय दे दे Nani